बोरायखौ लोगो मोनबाय नै गारामाया जालांना बेंकआव फैदों आरो नै लोगोफोर आसाम ग्रामिन बिकास बेंकआवहाय गसाइगावनियावहाय हेल' एभ्रिवान दुखु जादों आंहा गसाइगाव बाजाराव थांनानैबो जेबो मोनबोयैनि फुजानि दख'ना गोदान मोनबोयैनि आंना गारामायाबो मैसो गारामासो जानानै दङ नै ओमफ्राय आङो दा बाजारनिफ्राय फैनानै माइबारियावहाय गिदिंफैदों आरो एसे बोरायजोंहाय बोरायबो फैदों नालाय माइबारि नायफैदों आरो ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ मोनसे बुस्थु दङ नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो बेजोंनो माइबारिया बोरैखौ नाय नामा नुजायानो गस्ला लांदांदांखाय लथियासो फैदों माइबारिखौ लथियासो नायदोंमोन माइया नांबावगौमोन ना होमबाबो बाजाराव थांनाय हिसाबै माबानि थांगाफानि गोदान गांफा बायनानै होयो मालाय दस्राफ्रा थाखा बिफां दंखायोना ज्राव ज्राव स्रियो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फुजानि दख'ना गोदानखौ देखायनांगौनि खोथा दं नोंथांमोनहाबो नायदो आंनि फुजानि दख'ना गोदाना माबायदि ब्लाउसबो मोनाखै जोमग्राबो मोनाखै ओमफ्राय दाबो माने आंना दख'नाया आंना गामियावसो दानाय नालाय गामियाव दानाय माने दानायसो आरो दख'नाया ओमफ्राय दानाय दख'नाजोंथ' ब्लाउस सेट मोना नालाय जोमग्रा सेट मोना नालाय ब्लाउसजों जोमग्राजों बायनांगौ आरोखि माला बायनानै होयो बोराया आं दहाय लाबोनोसो सानदोंमोन बाजारावहाय गैया दखानाव हाबनोनो होनखाया ओरैनो साहाल' लोंहोनानै लाबोबाय दाख्लैनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोनहा मिथिखायो आङो जे एकाउन्ट क्ल'ज खालामहैदोंमोन ना बे एकाउन्ट क्ल'ज खालामनायखौहाय आङो गसाइगावनिखौहाय दोन्दों नालाय ओमफ्राय गसाइगावनियावहाय KYC हैदोंमोन आरो आङो बे एकाउन्टआवहाय आङो भिडिअ खालामाखिसै माबायावहाय ओजोंहाय टाउनावहाय ओमफ्राय दासो ओजोंहाय फैनानै माइबारियावसो खालामनो गोसो जानानै खालामबाय आरो आङो भिडिअ होयैयाबो गोबावसै नालाय आंना देहायानो मोजां नङामोन गगा मोननायानो दासिमबो नै गारामायानो खारजोबबावासो गगाबो खारजोबा गुजुनायबो खारजोबा जा गोबाव गगा मोनबाय आङो ओंखायनो होनो बानानै गगाया खारबा मेङो जाहैदों मेङो ना मायो ओंखायनो खारथ'वाखै खोमा आङो सनाबो बिहरदोंमोन अनलाइनावहाय बोराया मोनथियाखै नोंथांमोनहा देखायगासिनो दं आङो माबायदि नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनो अननानै आंनो खिन्थाहरदो आरो कमेन्ट सेक्सनावहाय आङो नोंथांमोननो देखायगासिनो दं आरो दा दुब्लियावसो नालाय आङो न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय देखायनोसै आरो सान राजाया नै गोजा जाब्रो नुबा मबाइलाव सानखौ नुवा माथो हो मानो नुवा एसेल' नुयो मानोथो नुवा मबाइलाव सानखौ मानो नुवा हामा नुजानो अब्ला नायलांबाय था लोगोफोर गरमसो मोनदोलायबाय जोंना सबाइबारिया नै सबाइबारिया देरहांबाय बिबार लाहांबाय माबा जादों गोबा जाथारदों सबाइयानो खुयनाया एसे रोजा जाबावनांगौमोन आरो एसे रोजा जाबावनांगौमोन अब्लाबो देग्लायसो फार्स्ट टाइम खुयनाय नालाय गेसें जादों नेक्स्टआवहाय नायनोसै देग्लायसो खुयजेननाय ना कि बुस्थु मोनामो माबा मा होनोमोनलाय खेरेन्दाय फिसा बुथारबानो गाफ्लेबा मोनामोना जोंनि सबाइ मा टाइमाव मोनोमोनलाय बेखौहाय डिसेम्बर बिबार लाहांबाय नभेम्बरावनो बिबार लाहांबाय बोरमायानो जाफैयो
ओरैहाय जेबो आबाद गैया नालाय ओरैहाय खानायानो ओरैहाय गाखोनानै जाफैजोबो माबाबो होनो हायाना एथ' गोलाव बैनिफ्राय ओरैहाय बेसेबां होनो मुसारिखौलाय ओंखायनो बेसेबां जायो बेसेबां थायो होननानै दोनबाय आरो हाग्रायाबो अयथासार जाथाव नालाय हाबनानै जाफैजोबो ओंखायनो दे मुथु नेफैखा नोङो बेखौहाय एबारनिफ्राय नङाबा ओंखाम मोनजानाय नङा नोङो मिथिबाय बेवहाय बोरमा नेफैयाबा माबा जाग्राखौ सबाय जाग्राखौ ओंखाम होनाय नङा आं नोंनो मिथिखा मिथिबाय मिथिबाय होन दहाय आं खिन्थानो नागिरनायानो लोगोफोर आंना फुजानि दख'नाया बेखौ बायबाय आरो नै दाउआ हनैहाय बावसो जायगा लाफैबाय आंना फुजाना दख'नाया बेनो लोगोफोर देग्लायना बे गांसे ओमफ्राय नैबे गांसे न'आव दानाय पियरनो आगर गुबैयाव आगर माबा होनो मिथिलाय लाङा गानग्राखौनो दानोबो रोङा नालाय मा आगर बेयो आं मिथिया मोसा मेगन मोसा मिथिया मा आगरथाय आं गानग्राल' होनखाबायना मिथिया आं जेबो मिथिया दख'नानि बागै खुन्दुंबो मिथिया दख'नाबो मिथिया आं गानोल' आङो दानोनो रोंखा नालाय बे आरो लोगोफोर ओमफ्राय ब्लाउस नांगौ जोमग्रा नांगौ ब्लाउसखौनो जोमखांनानै हौवा मिथिबाय गैया फैसा गैया गैया नांगौ नालाय हिन्जावखौ ओमफ्राय आंहा बेरायहैनांगौ नोंनाव बेरायनानै जायो नामा बेलायनोसै माबायदि गोदान होदों बे बेगा 350 आरो बेखौलाय बेसेबांनि बिहर खोमालायखो ओरैजाय खाथियाव खेबदे नै बेसेबां बिहर खोमालायखो दहायसो सफैदों माबानो बेवहाय आंनो गारि सायाव देखायनो होननानै ओरै माबाबाय आङो थल्ल' गलांनानै गारियानो होख्रेमदों बे गाबावबायसोमोन गादोंमोन एसे देब्बायमोन ओमफ्राय फिनफिनबाय आङो गाननानै देखायनो र' मोजां ना फेसबुकाव नुनानै जा फसायनानै बिहरदों आं एखे सफैदों मोजां ओमफ्राय बेनि दामा खिन्थाथ'ला आं स्क्रिनाव लिरनोसै आं गाननि दानथ'दों जाजोबनांसिगौ साला जानो नोङो बेफोरखौ फाननानै दख'ना बाय मोजां ना मोजां दा